ना रान खालायसो थांलाय फैलायनो आनन्दनि फ्रेन्ड नैबे ओमफ्राय हायोबा नों खोन्थाना होदो आनन्द मैं उसका कलीग सुबुं जानायमोनब्ला रिंदाव फुदोंमोन जे माबा स्टेज लुनायाव बे डेटनो माबा आर'नाइ बायदोंबा माबा बायदोंबा बोखांनाय नायनि नैबे जौ गोरान बिराद साइजआव दोनबाय खिन्थु जौ गोरानखौ ना अनलाखौ नायनो जिल्लायाव फैना लाजिबाय नोंसोर खुलि जाला जिआइ भिलेज बानायनोसै जोङो फैनो हागोन बयबो लेकिन परसों जाके तो मेरा वहाँ पर टिकट लेना आप ना किसी को लगा दो सलमान शारिक को लगा दो বাংলা বর্ষ সেই নিশ্চিন্তে করছে নাও বাংলা পার্শ্বে মাঝে ধুয়ে চিনের বাংলায় দাও না